जै बर' हारिनि लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे सर्ट भिडिअ लाना फैदों आरोना बे ओमफ्राय बेयाव आं मोनसे इनफरमेसनसो होनो नागिरदों आरोना नोंथांमोननो ओमफ्राय भिडिअ जाहैबाय जोंहा दासाननैसो बेबायदि फट'फोरा माने गोबां भाइरेल जाबाय थादों आरोना ट्रेन्डिं सोलिबाय थादों नोंथांमोना स्क्रिन नुनो हागोन आरोना बेफोरबायदि फट'फोरा माने दायो गोबां माने भाइरेल ट्रेन्डिं सोलिबाय थादों ओमफ्राय बेनि गेजेरावनो दायो मोनसे मा जाखो निउस खोनानो मोन्दों आरोना जोंफोर निउस माने सासे सिख्लाया माने गावनि फट'खौ माने बे ट्रेन्डिंआव सेन्ड खालामदोंमोन गुगोलनो ओमफ्राय गुगोलाव हरनायनि उनावहा गावनि फुल फट'खौ हरदों आरोना बियो माने ओमफ्राय बे फट'खौ हरनायनि उनावहा जाय फट'आ माने ट्रेन्डिं माने बेबायदि सारि गाननाय जानानै फैदों ना बेबायदि सारि गाननाय जानानै फैदों ओमफ्राय बे फट'आव माने बै सिख्लानि अरिजिनेल फट'नि जि ड्रेसनि सिङाव थानाय गावनि मोदोम थायो नालाय मोदोम थाखा मोदोम बेबायदि आखाइनि माने टेटुफोराबो माने नुजाजोबदों होनना बुंदों आरोना सिख्ला मानसिया गावनि फुल बडि गोनां बिदि फट'खौ माने बियो माने गुगोलाव हरदोंमोन माने एडिटिं खालामनो बे दायो ट्रेन्डिं सोलिदों ना सारि गाननाय माने ओमफ्राय बेखौ हरनायाव माने बे सिख्लानि माने फट'आ माने बे सारि गाननाय जाना फैनायावहा माने बेबायदि सारि गाननाय जाना फैनायावहा बे सिङाव थानाय मोदोमनि जि टेटुफोर दङ बेफोरबायदियावहा थानाय टेटुफोरा नुजादों होनना बुंदों आरो बे फट'खौ माने ओंखायनो जायफ्रानोखि दायो ट्रेन्डिं फटक बनायबाय थादों नोंसोरो एसे साननानै नाय आरोना खौराङाबो नंगौना नङा मिथिया ओमफ्राय दानियाथ' गोबां भाइरेल जानो थाखायनो बेफोरबायदिबो बनायनो हागौ बे सिख्लाया माने दानिया माने गावखौ माबायदि भाइरेल खालामनो हागोन बेखौ नायो नालाय ओंखायनो बे सिख्लाया थिग गैया माने भाइरेलबो खालामनांगौ गावखौनो माने अब्लानासो साक्सेस जानो हायो नालाय इउटुबफोराव दानिया ससियेल मिडियाफोराव जेब्लानाखि जों भाइरेल जाया अब्लानिसो जों एसेबां माने फल'वार साबसक्राइबार मोननो हाया आरोना ओंखायनो बे सिख्लाया माने थगायदोंबो जानो हागौ आरोना माने भाइरेल जानो थाखायनो माने आं बे सिख्लानि फट'खौ मोनोबा बे एडिटिंआव सोनानै होगोन मोनाबा नै होला आं मैयासो नुदोंमोन खोमा ओमफ्राय दायो बे भिडिअखौ नोंथांमोननो होनाय जाबाय आरोना जायफ्रानोखि दायो एसे ट्रेन्डिङाव नोंसोरो फट'फोर बनायबाय थादों आरोना सिख्लाफोरा एसे हमथाथ'दो आरो नोंसोर नंगौना नङा निउसफोरखौ नोंसोर नायनो हाला दायो बेबायदि बे निउसआ माने गोबां निउस चेनेलफ्रावबो माने सोलिदों आरो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय निउस चेनेलफ्रावहा ओंखायनो जायफ्रानोखि ट्रेन्डिं एसे एआइनो बनायनो हरबाय थादों नोंसोर एसे स्टप खालामदो आरो नोंसोरबो नोंसोरनि मोदोमफोरखौ एसे सेभ खालाम आरो बिसोर बुंदो जेब्लानोखि बे गस्ला सिंनि मोदोमफोरखौ नुदोंबालाय आरोलाय माथो ना आखाइनि टेटुफोरखौ नुदोंबा आरो मोदोमा दंखायो मोदोमखौबो गासिबो नुगोन ओंखायनो एसे साबधान जादों आरोना एसे स्टप खालामदो नोंसोरो एसेखौनो बुंबाय लोगोफोर जै बर' हारिनि